हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर दायो आरो आङो स्कुलाव थांनो ओंखारदों दिनै फार्स्ट टाइम माने स्कुलाव थांगोन आरो ना फिसालाखौ एडमिशन खालामगोन बेनिफ्राय दिनै आंनि फिसालाया फार्स्ट टाइम स्कुलाव गाहैगोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै ओमफ्राय मेमरि जानानै थालांथोंसै जाहाथे आंनि फिसालाया फार्स्ट टाइम स्कुलाव थांनाय जेनेबा क्लासाथ' जाथ'आ आरोना थेवबो एडमिशन जागोन ओमफ्राय दिनै एडमिशन खालामनोसै ओमफ्राय थांनो होदों आरोना ओरैनो लांलाय लाबोलाय खालामनो होदों क्लास जाथ'आबाबो एसे माबा जानायनि ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम स्कुलाव लांनोसै आरोना एडमिशनबो खालामखागोन ओमफ्राय लांखागोन नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै जाहाथे मेमरि जानानै थालांसै आरोना ओंखायनो आं भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जुदि आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेडबाथाय आरोना दिनै जोंहा फिसालाया फार्स्ट टाइम स्कुलाव थांगोन ओमफ्राय ड्रेसेसबो दिनै सुहोखाजोबनोसै आरोना नायलांबाय थादो नोङो गाखोबाय थांनोसै दे रेथामबो दिनै एडमिशन खालामगोन ओमफ्राय स्कुलावबो फार्स्ट टाइम दिनै थांनोसै हाबहैनोसै आरोना भिडिअ लाबाय थायो आरो हाय गाइस मा थांदो आइथाबारि आनन्द स्कुलाव फार्स्ट टाइम स्कुलाव फार्स्ट टाइम स्कुलाव मिटिं स्कुलाव एडमिशन नाम लगायनो होन नाम लगायनो थाङा आलासियानो थांदो जा फार्स्ट टाइम माबायदि जागोनलै थावा जोब्बाय नै थाव सोदो दासो ओइ बाबु बथलखौ थिखांनाय एग्जाम जादों खोमा आरोना स्कुला एग्जाम जाबाय दं इने मारिया मिथिसो नामफोर GSB बड' हाई स्कुल GSB बड' हाई स्कुल खुस्राबारि हे बाबु नोंसोरनि स्कुला मा नुदों बलसो गेलेबाय दं नोंबो गेलेनो मोनगोन ओंखायनो गाबनाङा नोंबो गेलेनो मोनगोन आरो दायो बेग नाङा ना नामसो लगायगोन ना दायो गेलेया नोङो नाम लगायना गालांसै ओमफ्राय दा बायगोन गस्ला सोनो लांसै स्कुलाव मोनफैबाय आरोना स्कुलाव बे स्कुलावनो एडमिशन खालामनो नागिरदों बाबुखौ GSB मामोन GSB हाई स्कुल आरोना खुस्राबारि ओमफ्राय दिनै फार्स्ट माने एडमिशन खालामनो नागिरदों बाबुखौ स्कुलाव होआखैमोन नालाय 4 बोसोर जाबाय ओमफ्राय माने बैसोआबो मिलायामोन थांनाय बोसोरावबो खमद्राय जायोमोन आरोना दाबो आरो 4 बोसोर जाबाय ओमफ्राय दायोहाय लगायनोसै आरोना एडमिशन खालामफैदो बेयावनो ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम एडमिशन खालामगोन नालाय ओंखायनो मेमरि थालांथो होननानै आं भिडिअखौ बानायबाय आरोना लोगोफोर हाबैनोसै फैदो बे थांनाय बोसोराव मेट्रिकनि आनजाद उथ्रिनाय आरोना बिसोरो रिजाल्ट मोननाय माखानै 89% हाथ जाम्बा थांनाय बोसोरनि मेट्रिकनि होननाय दंखायोना 70% 72 79 84 दिशा बड' हाई स्कुल आरोना इयो अनलि बड' आरोना लोगोफोर एसामिस गैया अनलि बड' नै हाबैनोसै
nama naibe office arena office room pai photo nanggon naikay जों photo लाबोआखैमोन नालाय सुन थांदो बिफाया दासो बिखांनो थांदो आरोना photo आरो birth certificate xerox खालामनो थांदो office Berekam aja. Fरायगोन दा नायनानै फरायदाबोमोन आ आब'नि जिरा थांनाङा आब' नङा आब'नि जिरा नायनो फैदो नोंखो नै क्लास जागासिनो आरोना रुम गोजा औ क्लास जाबाय दं बिब'खौ नायनो होननायखाय खोन्थिबाय आरोना फरायदो ya खारबोनाय न'खौ bosan deh. Nizera Wayari. Sekolah Ini जाहा एडमिशना जाबाय खोमसिनदो रिसिप्टखौ एडमिशना जाबाय आरोना ओमफ्राय नै फिसा 2700 एडमिशन फीस monthly फीसा 400 जागोन आरोना monthly फीसा नैबे दं लिरनाय दं खोमायो ना monthly फीस होयो ये लिराखै Fiskal dirabra. लिरथ'वाखै 400 ओमफ्राय जाबाय फैदो नै एडमिशना जाबाय थांनोसै ओमफ्राय दिनै गालांथ'ला आरोना क्लास जाबाय दङ ओमफ्राय एग्जामबो दङ एग्जामा क्लास गेदेरनिया जाखांबाय खोमा ओमफ्राय फिसाफोरनिया दंबावो आरोना जायाखै एग्जामा गाबोन समनिया जासिगोन क्लास गेदेरनिया जाखांबायनो जोब्बाय होनदों खोमा माबाया परिखाया ओमफ्राय क्लास फिसाफोरनिया दङ आरोना ओमफ्राय उनावहाय क्लास जाबाथाय दोनफैसिगोन माबायदि जागोन मिथिया आरोना दोनफैबा खालामबा रिएक्सना माबायदि जागोन ओरैनोबा बिमा बिफा गैयाबानो थानो नागिरा दसेखौनो ओमफ्राय स्कुलाव बोरै थालांगोन आरोना सिन्था गासिबो ओरैनो लांलाय लाबलाय खालामनो होदो खिन्थु क्लास जायाबा आरो क्लास जायाबा आरो दोनलांनो बोरैबा मोनो आरोना ओमफ्राय दोनलांबा आरो बाखि परिखा दं नालाय खस्थ' दिगदार मोनोना ओंखायनो दोनलांथ'ला क्लास जाबाथाय दोनफैसिगोन आरोना माबायदि जागोन मोनथिथ'ला आरोना थागोन ना थाया ओरैनो दा एं जाखाबाय थायो दसे गैयाबानो बिमा बिफा गैयाबानो ओमफ्राय स्कुलाव माबायदि थागोन मिथिला आरोना उनावसो मिथिसिगोन दोनफैखालि दिनै जाथ'बाय ओमफ्राय एडमिसनखौ खालामखांबाय ओमफ्राय दायोहाय एसे नायलांसै आरोना ड्रेसफोरखौ बानायनो हागोन ना हाया ओरै सोंलांनोसै बोरै गाखोदो फैनांसिगोन स्कुलाव फरायनांसिगौ नै बाजाराव जन्था बायनो फैदो स्कुलनि जन्था बायलांखानोसै आरोना जन्था गोसोम गुफुर
बाजारानो जोबलाय लांबाय खोमा बाजार जोंनि आनन्द बाजारा खालि खालि बाथौ जाबायना जोबलाय लांबाय जुथा बायलांसै माबायदि जुथायाबा एसे गेदेरखौनो लाखादो गेदेरद्राय 10 नाम्बारखौनो बारा गेदेराबो हामा फिसा गेदेराबो हामा बेसे फिसा बेसे गेदेरनि 10 11 मिलायथाराखै एसे गेदेर जाबावनांगौमोन ना 11 लाबाय सेन्देलबो लाबाय जुताबो लाबाय मैगं बायलांसै रन्थाबो माबाबो नै जाबाय थांनोसै मैगं हरि लाबाय थांनोसै बाजार बेसे खालामबाय आरोना